हेलो गाइस, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि फार्स्ट निउसाव दङ लाइना सिरिज इउट्युब चेनेलनिफ्राय बिथांनि चेनेलाव मैयासो दावहांनि मोनसे गोदान भिडिअ सं आपल'ड होनाय जादों। दावहां मुसाहारिया बेबायदिनो मेथाइ खननाया बिराद गोबाव जाबायमोन आरोना। मैयासो बे लाइना सिरिजावहाय दावहांनि मोनसे भिडिअ सं आपल'ड होनाय जादों। माने भिडिअ संनि मेथाइआ लिरिकआ माने जोबोद मोजां आरोना। स' नोंथांमोना नायाखैबा लाइना सिरिज इउट्युब चेनेलाव थांनानैहाय बिथांनि भिडिअखौहाय नायनो हागोन। सेकेन्ड निउस आपडेटआव दङ टटेल गेमिं इउट्युब चेनेलनिफ्राय बिथाङा गावनि चेनेलावहाय माने गेमिं भिडिअफोर आपल'ड होयो आरोना। स' बियो गावनि टुइटारावहाय मोनसे आपडेट होदों। गावनि फुराना 1300 प्लास माने गोजाम भिडिअफ्राव कपिराइट क्लेम फैनायनि थाखाय बिथाङा गावनि माखासे बे फुराना भिडिअ जाय भिडिअआवहाय कपिराइट क्लेम फैदोंमोन बैफोर भिडिअखौहाय प्राइभेटाव खालामनानै लाबाय आरो बिथाङा फोरमायबावदों दि बे कपिराइट क्लेम फैनायनि थाखाय बिथांनि चेनेलाव 2 बा 3 बिलियन भिउसआ खम जासिगोन होननानै बुंदों आरो माने जानो हागौ होननानै बुंदों आरो बियो बुंबावदों दि बेबायदि कपिराइट क्लेम फैनायावहाय गावनि चेनेलावहाय जेबो एफेक्ट खालामाबा प्रब्लेम जाया होननानै फोरमायबावदों। दिनैनि थार्ड निउस आपडेटआव दङ मनज दे इउट्युब चेनेलनिफ्राय बिथाङा गावनि चेनेलाव इउट्युब टुटरियेल भिडिअ आपल'ड होनाय जायो। मैयासो फैनाय इउट्युबनि मोनसे गाज्रि आपडेटनि सोमोन्दै बिथाङा गावनि भिडिअआवहाय फोरमायदों। आं बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनि। अब मैं आप लोगों को बताना चाहूंगा अब क्या क्या यूट्यूब ने इतना ज्यादा ये बुरा अपडेट कर दिया कि पैन कार्ड को भी अब हटा दिया। आप दोस्तों आप लोगों को बताना चाहूंगा आपको एडसेंस अकाउंट जिसके नाम से आप बनाओगे उनके पास ये 3 में से कोई एक आईडी होना चाहिए तो ही आपका एडसेंस अकाउंट जो है वेरीफाई होगा और आप पैसे कमा पाओगे यूट्यूब। नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बिथाङा गावनि भिडिअआवहाय मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होदों। दिनैनि 4 निउस आपडेटआव दङ क्रेजी XYZ इउट्युब चेनेलनिफ्राय बे चेनेलनि अनार अमित बिथाङा जिबौ सौजानानै दायो हस्पिटालावसो दङ। स' बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ होनि आं। बि क्रेजी XYZ टीमनिनो मेम्बार सानैहाय गावसिनि चेनेलावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै बिथांनि जिबौ सौजानायनि निउसखौ आपडेट होदों। स' नोंथांमोना फुल भिडिअखौ नांगौबा बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। अमित भाई को अभी कुछ टाइम पहले हॉस्पिटल में एडमिट करवाया, उनको स्नैक बाइट हुआ है और भाई खून देख के मतलब हमारी हालत तो बिल्कुल खराब हो चुकी है यार। दिनैनि 5 निउस आपडेटआव दङ गोहोफोर आपडेट माने आंनि इउट्युब चेनेलनि सोमोन्दै। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 1K साबस्क्राइबार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। बाय बाय।